खामानि मावदां नै साहाया जाबाय मा दं बानायहै थां लोंनांसिगौल' फैद' इब्रा बानायहैदो मा दं गानसै मोनलै बियो मालाय 131 फोरनि माबा नायबाय थानायखौ मा फैबायथाय मानसियाबो दसेनो नायबावसै Oh my god. 20 minutes later. आंबो माबा मोनसे थगायनो बेफोराव मबाइल नायै थागासिनो दंथ' बियो नै जुनियर इन्जिनियार फैदोंनो जुनियर इन्जिनियार ब्रा मेडिकेलावथ' जुनियर इन्जिनियार थाया होमबाबो अबहाय दं फैबांबार मा जुनियर इन्जिनियार फैबाय मेडिकेलाव फैगार गोदां र' फै गस्ला गाननांलायाहाय माबार फै मा गस्ला गानबाय थानांगौ फैदो लंपेन्ट गाननोला माथो जुनियर फैदों गाननाङाहाय फै माबार फै माथो बायराल' गैया माथो गेटआलाय बन्द'सो रावबो गैया Oh my god. बिथिं नङाहाय बिथिंलाय मानो थानांगौ जाखो बिथिं मानो थानांगौ गेट बन्द'आवलाय मासिथो थागोन दा मेडिकेल डिपार्टमेन्टआवलाय मा जुनियर इन्जिनियार थाबाय बायनांगौ जाखोले जुनियर इन्जिनियार फैदों माहाय गिदिर अरदों आंखौ Oh my god. मा फाग्लिनि जेई जुनियर इन्जिनियार जाबाय होनो नालाय निउसाव ओंखायनो आंहा जुनियर इन्जिनियार बानायबाय जायालै नोंसोर फाग्लिसोनो माथो निउसावलाय जे होनबाय थायो जेयाव माबा जुनियर इन्जिनियार सोर औ जुनियर इया इन्जिनियार Oh my god. फाग्लि मेडिकेल डिपार्टमेन्टआव जुनियर इन्जिनियार थायो नामा जेइया माखौ होनो निउसाव माथो जे अरदों नङालै माथो लिंबामोन आमफ्राय बे जेइयानो अरदों फैदोंमोन जुनियर इन्जिनियार नङालै जापानिस एनकेफेलाइटिस नो What? थाम्फै बिदिसो आरो बेखौ लेंलाय माखौ आहा बेखौनो जि नालाय जुनियर मालाय इन्जिनियार अफिसनि खामानि मावदोंमोन होनखाबाय मा बुजियालै थांदो अय नांगौ नालाय थांफिनदो मावफिनदो साहा लोंसै आंहा साहा माबा खालाम ओरैनो जाया बोसोरावबो माबा जुनियर इन्जिनियारनो जापानिस एनकेफेलाइटिस थाम्फै होनो खोन्थानो हाया खनसे माथो थाम्फै होनो नामा जुनियर इन्जिनियार जायालै बिदिनो खामानि जाया जाया